Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं सोलोंनो नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे फरायहरनाय जाबाय दिनै चिल्ड्रेन डे आरोना गासैनिसिमबो हेपि चिल्ड्रेन डे ओमफ्राय दिनै आं भिडिअखौ होनो हानाय नङा आरो दै आङो फार्स्टआवनो बुंना होखाबाय ओमफ्राय जोंना गथ'फोरखौ एसे गेलेहोनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो आङो मेम'रिस हिसाबै एसे दोनलांनो होननानै भिडिअ आपल'ड खालामनो होननानै आङो भिडिअ लानाय जासिगोन आरोना गथ'फोरखौ इदिनो गेलेनाय ओमफ्राय खन्थाइ आवरायनाय इदिनो बायदिसिना रोखोमनि गेलेनाय होगोन आरो ओमफ्राय आं बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लानाय जासिगोन आरो बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं फार्स्टआवनो बुंसै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामना हो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै टुडे गिबियावनो फरायसाफोरा गेलेनायनि सिगाङाव आर'ज गाबबाय ओमफ्राय आर'ज गाबखांनायनि उनावहाय समायखिरा हाबाफारि लानाय जायो बेखौ लाबाय ओमफ्राय बे लानायनि उनावहाय गेलेबाय आरोना ओमफ्राय नै बिसोरो स्कुल ड्रेस गानबोआखैना गानबोनो होखायाखै आरो गेलेनायाव मैला नांगोन होननानै ओंखायनोथ' बिसोरबो स्कुल ड्रेस गानबोआसै बेबायदिनो समायखिरा हाबाफारि जोबखांनायनि उनावहाय जोङो गेलेनायनि हाबाफारिखौ लानाय जाबाय आरो गेलेनायनि हाबाफारि मोनफैनाय लोगो लोगोनो फरायसाफोरखौ गेलेहोबाय ओमफ्राय गिबियावनो सामसआव मार्बल लानाय गेलेहोबाय आरोना बिसोरखौ खुगायाव ओमफ्राय बिसोरो गासैजों सोर फार्स्ट मोनो बिनि देरहानायखौसो दा फाइनाल होगोन ओमफ्राय नै दायो बिसोरो रेडि जागासिनो आरोना नै रेडि होनबानो रेडि जानांगोन दे खोलैथारनाङा दिफांखर वान जाबाय दा फाइनाल दंबावो ना फाइनाल दंबावो सारा जोंना लिस्ट खालामगासिनो नै हा नुदोंथ' आरो थांबावदो एबार थार्ड ट्रिम मोजाङै थाबाय जोंसार आखाइ खबना हो फर एबार फर्थ टिम आरोना बियो दे लामायाबो मोजां नाय आखाइ खबना हो आखाइ देरादिया गोलैबायना ससेयावनो गोलैबाय थाबायनो हादिया इबो सासे नै थाबायनोनो हादिया दानिया एबार फाइनाल आरोना सोर देरहादोंमोन बिनिखौ होफिनसिगोन ओइयाव थांजोबसिगोन सोर नै बिसोरो देरहाग्राफोरा सोर देरहागोन फार्स्ट सेकेन्ड थार्ड दिफांकर देरहागोन ना देरहाया बायदि देरहागोन बायदि हा रायलायनो हायाखै आरो रायलायनो हायाखै नै ओंबो होननो हायाखै दिफांकर फार्स्ट मोनबाय बियो ओमफ्रायो बियो सेकेन्ड मोनबाय ओमफ्रायो नै इयो धनन्जया थार्ड मोनबाय नै ला इसोरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड नै जों हादियानो नै थिख्लुख्लु जोंनो मिजिङा हादिया यावनो फै जायगायावनो नागिरबाय सानसोरां पास आरो सानसोरां पास गैला रावबो गैला जाला हिन्जावसाफोरनि सेकेन्ड नै बिजियाव खुन्दुं सोनाया सोर फार्स्ट जायो नायबाय था नै भिडिअनि गेजेरजों सोर फार्स्ट जायो बेनो ओरै आखाइ थिखोना खोन्थानांगोन दै सोर फार्स्ट जायो थाब थिखोना खोन्था रिम्फि ओमफ्राय निथा रिम्फि आरो निथा गैला जेनेबा सोरो होबाय खारनाया दे आखाइखौ बयबो सोर हागोन सुदा मालायखौ नायनाङा मिनाखि आयसाजों मिनाखि नै आयसाया फार्स्ट ना मिनाखि फार्स्ट मोनबाय आयसा सेकेन्ड मोनबाय दानिया आरो फाइनाल दंबावो
थांदो बिदि सोनाय गेमा फैनानै फाइनालाव मोनफैबाय आरोना लास्टआव फाइनालावहाय साब्रै जाफैबाय ओमफ्राय सोर देरहागोन एबार भिडिअनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे फैदो मिनाखि जायगा हगार सोर सोग्रोनो हादों नाय खोरोमसाद फार्स्ट सेकेन्ड थार्ड लागोन रेडि मिनाखि साया खालामनो नाङा मिनाखि हाबो खोरोमसाद गबायसो दे दंबावो थार्ड प्राइज दंबावो मिनाखि धनन्जय थार्ड मिनाखिना हाबखाबायमोन बेसोरा हाबखाबायमोन नै दानिया सोर फार्स्ट खोरोमसादा फार्स्ट ओमफ्रायो दानसोरां सेकेन्ड ओमफ्रायो सोर थार्ड धनन्जय थार्ड मासिसेखौ लायनाय हाबाफारियाव मोनफैबाय नै खेला फैनानै गिदिरना क्लाब मोनदो बेसेराफ्रा मायाव मोनखो मोनाखै मोनबाय नोंलाय मायाव मोनखो मोनाखै नोंबो मोनाखै दिनै खाफाल गोनजां ना गाज्रि मोनासै मोनबेसे मोनखो मायाव मोनखो दे एबारबो मोनगोन मोजाङै गाव गावबागाव सियाराव गंसे जिराय ओमफ्राय सासे बाहेराव था जिरायफैदो सियाराव जिरायफै सासे बाहेरा था दानिया उनाव फावसायनानै माबायोबाथाय ओरै जिरायोबाथाय देलाय सासे खोन्थालाय फावसायनानै जिरायना ओरै थांफिननानै इदि जिरायफैबाथाय गैला ओरै गिदिंनानै थांनांगोन दे गिदिंदो बुदो थें बुना होबाय था नङा जायाखै सारा बुगाबासो सारा थें बुबासो होबाय था गिदिंहोबाय था बिसोरखौ लासै गिदिं बेंगोन सियाला गैया जुसमि जेनबाय जाबाय एबार नै सियारखौ मिजिं आइसिखौ साखाबाय बाव मिजिं हिरामनि गैला गयारि गैला बोरै मोनदों जेननानै गाज्रि मोनदों गोसोखौ गाज्रि मोनदों आरोना गाज्रि मोननाय नाय ओंखारो सायायाव जिरायना लाबानो जायो सारा मिथाया मोनखागोन एबार मोननायनि चान्सआव दंखायो सियारजों सिगां गंसे लाखादानिया हिरामनि सानैबो थांबाय बसुमतारी आरो गयारि सानैबो थांबाय हिरामनि सानैनि नामाबो हिरामनि आरोना इसना दे सारा थें बुना होबाथाय जिरायनांगोन दै सारा गोच्छा बुना होबासो आंहासो भिडिअ लानायानो फावसायनो मोना फावसायबाथाय थाब गिदिंनानै थांफिन मिजिं फार्स्ट मोनबाय ओमफ्राय निथाया सेकेन्ड मोनबाय दिनैनि खेलायाव माने सेकेन्ड टिमनि मानसिफोरा ना बिसोरो बिफांफोरा मोननायनि चान्सआव दंखायो माथो नै बिफांफोरा सियारानो लांदां दंजोबखायो सिगाङावहाय बारस'नो मोना दे बार सोर मोनगोन जिरायदो आइ दान सोर इदि नङा गोसो होना गेलेथारदो नै गोसो होना गेलेथारदो खारलां अनसुमा खारलां गैला थैबाय अनसुमा थैबाय बारस'नो मोना इयाव फावसायनानैसो जिरायदों लांदों गंसेखौ एसे खाथियाव
दे सोर मोनगोन आखाइ खबना हो बयबो बिफांफोरा मोननाय चान्सआव गैया खारलां सोरखौ बुं आयै आउट जाबाय आयै उन्दै पार्टिनि नै थार्ड टीमावहाय मिनाखिना सिगाङाव लांदां दंथारो माथो कुनाल धनन्जय सबिता अन्जना उत्पल धनन्जया थैगोन अन्जना गिदिंना खारबो इदि मोना धनन्जया मोना सासेयाव अदुदु सारायाव जिरायदो बारस'दों रेडि थांदो र' आखाइखौ बयबो जोंसा थांबा उत्पला जेनबाय ओरै थाबाय गिदिंना थां उत्पला फावसायना सिरायदों सबिता मोना सबिताया गिदिंबासो मोनगोन सबिताया फावसायदोंसो नालाय बारस'बायबो फावसायबायबो गिदिंना थांबाथाय मोनगौमोन थाबनो आरो उन्दै पार्टिनि नै फर्थ टीमाव मोनफैबाय आरोना सासे गस्ला खुगुलायथारबाय मालाय गरमनानैनो मैखोम नै बियो नै मैखोम आरोना थिफुला लानो ओमफ्राय नै मैखोमनि सापर्टारफोरा राजा आखाइखौ बयबो खबदो जिरायदो मैखोम जिरायफैदो बिद्या जेनबाय दमोने राजा मैखोम जिराय राजा थैबाय फावसायना जिरायनो मोना दे जेनै जेनजोबनानै नैबे देरहानायखौ फाइनाल राउन्डआव होबाय एबार फाइनाल राउन्ड राजा फावसायदों दमनिया फावसायदों सासे थैलायबाय सासे आउट जालायबाय जायै जानानै नै साब्रैल'सै सोर देरहायो बिसिनि खाफालाव सोर दङ साब्रैनि खाफालाव सासेया खर' खुरगासिनो आरोना नै देरहागोन ना देरहाया सिन्था जागासिनो खोमा निथा दौरि थाबाय खोरोमसा गैला नै दानिया उन्दै हादिया माथो गिदिरा जेनबाय साथाम सोर आउट जायो बेनो थार्ड मोनगोन मिनाखि थार्ड मोनबाय दे नोंसोर सानैया सेख'लायदो दानिया सोर मोनगोन आखाइखौ आखाइ खबग्राफ्रा निथा मोनबाय थां नाम लगायदो फास मोनबायना ना लायरजाय फास मोनना मायदि मोजां मोनदोंनो गोजोनबाय इसोर सानैया बसुमतारिजों गयरिजों नाम एखे सानैबो बेयो दसे मेंनायनि रेस्ट लानो नागिरबाय आरोना बुट जानो नागिरदों थान्दा मोननायनि नै गासैबो जिरायजोब्बाय हाय होनहरदों नै गासैबो ओमफ्राय ओरैथिंबो दंबावो आरोना जोङो सायहायाव जिरायफैबाय दसे सायहायाव जिरायनानै जोङो बुट जासिगोन आरो दायो फैनायाव मोनगोन ना मोनाखै नोंलाय नोंबो मोनाखै नरेनालाय ओमफ्रायो नोंसोरलाय नोंसोरो नों मोनदों मायाव मोनदों दिनैयो मिनाखिया लायर फै मिनाखि मोनगोन ना मोनाखै मायाव मोनदों सियार सेख'लायनायाव ना दहाय मोनदों ना थार्ड मोनदों बियो ओमफ्राय जोङो दा मा खालामनो दायो बुट जानोसै आरोना थान्दा मोननायनि गेलेनानै थान्दा मोननायनि मेंबाय नालाय बुट जानोसै जोङो मोनजाबाय नै लाजिबावलायदोंसो मालाय उत्पला बिसोरो जेरावबो मोनाखैनो ओंखायनोथ' लाजिदो बिसोरो ना बिसोरबा मोनगोन ना मोनाखैथाय इसोर मोनदोंनो ओरैजायबो ओरै लाइनावबो मोनदोंनो मिनाखिया मोनदोंनो ओमफ्राय इसोरलाय
मोनदों ना मोनाखै थगायलायबाय इसोरो दहाय मोनाखै होनदोंमोन नोंसोरलाय मैयासो मोनदों ना दिनै मोनाखै बिसोरो मोनदोंनो नै दानसोराङा बुट जानायनि हाबाफारि आरोना दायो नैबे टाइमावहाय सारा फरायसाफोरजों ज'नो बायदिसिना खोथा सावरायगासिनोमोन आरोना ओमफ्रायो प्राइजखौ माला रानगोन बिसोरो सोंदोंमोन आरोना गेलेनायनि प्राइजफोरखौ ओमफ्राय सारा बेखौनो खोन्थानानै होदोंमोन आरो ओरै थोरैयाव रानगोन होननानै सारा खोन्थानानै होबाय ओमफ्रायो प्राइजखौहाय माला रानगोन नुगोन नोंथांमोना आङो खोन्थागोन प्राइज राननायनि भिडिअखौबो लाबोगोन प्राइज राननाया एसे उनावसो जागोन आरोना थाब जानाय नङा गेलेनायाथ' गेलेखांबायानो ओमफ्राय एसे उनाव जासिगोन आरो प्राइज राननाया नोंथांमोननो देखायलांगोन आङो माला रानगोन प्राइजखौ लोगोफोर ओमफ्रायो फरायसाफोरा फैजोबाखै आरोना बांसिनानो फैयाखै सोरबा ओमफ्राय नैबेखिनियानो आरो दानिया जोबनायनि लामायावहाय फरायसाफोरा गेलेयै गेलेनानै न'आव थांनायनि सिगाङावहाय बिसोरो जन' गन' खनबाय आरोना ओमफ्राय जन' गन' खनखांनायनि उनावहाय बिसोरो गाव गाबागावनो न'आव थांजोब्बाय फैलायबाय आरोना लोगोफोरनै फैयै फैनानै ओमफ्रायो गथ'फोरनि गेलेनायाव माने ओरैबायदि होख्रावफ्लांखादोंना आङो गेलेनायफोरखौ आंहा नायनानै माने होख्रावफ्लाङो आरोना बिरादनो ओमफ्राय होख्रावा सानबाबो नायनानैनो ओमफ्रायो माने बिदिनो होख्रावफ्लांबाय थायो आङो ओमफ्राय दा गेलेनाया जोबजोब्बाय ओमफ्राय आङो एसे गथ'फोरनि गेलेनायखौ जा हायो बेखौनो आङो भिडिअ खालामबाय आरोना गासैखौबो हायाबाबो जि हायो बेखौनो आङो भिडिअ खालामबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै गथ'फोरनि गेलेनायखौहाय ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना गथ'फोरनि गेलेनायजोंनो होख्रावफानानै सिगांनि गेलेनायफोरखौ जोंबो गेलेनो मोनोमोन नालाय बेफोरखौ गोसोखांलायलायदो आरोना लोगोफोर बिराद मोजां मोनखायो नालाय जोंबोथ' गेलेनाय माबानाय होनबाथाय ओमफ्राय नै आंनाव सान्दुं दख्ला दख्लि नांगासिनो आरोना बे बिफाङा खान्थाल बिफाङा सायहाया मोजां नाङाखै ओमफ्राय न'आव मोनफैलायबाय नै दायो न'नि लामायावहाय फैनानै न'आव हाबग्रोरा गारा आङो डाइरेक्टनो भिडिअ खालामखाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर जोबनायाव आं बेखौनो बुंबानोसै आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ आरो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय बयबो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन